सेथियाव इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव भिडिअ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै हामबाय होनदों। उपदेशगिरि 12 बालाब 7 सिरि मानसिनि मोदोमा फिरटिमिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आर प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। मानसिनि मोदोमखौ इसोरा हाद्रिजोंनो दादोंमोन आरो मानसिनि मोदोमा फिरटिमिनि हाद्रिजोंनो गोरोबलांगोन। आरो मानसिनो जिउखौ इसोरा गावनि हांजों सुफुंनानै जिउ होदोंमोन। बे आत्माया थैनाय गैया। हानि सोलेरा मोदोमा हाद्रिजों गोरोबगोन नाथाय आत्मा होननाय दङ, बे आत्माया थैनाय गैया। इसोरा गावनि हांजों सुफुंनानै जिउ होदोंमोन आरो बे जिउखौ इसोरनियाव लांफिनगोन। इब्रायारिफोर 9 बालाब 27 सिरि आरो खनसे थैनो आरो बिनि उनाव बिसारा मानसिफोरनो दोनखाजाबाय बादि। ख्रिस्ट' फोथायारिफोर ख्रिस्टियानफोर साबधान जादो। मानसिया खनसे थैनो गोनां दंथारो आरो बिसाराबो दोनखाजाबाय। बै बिसाराव बयबो गसंथारनांगोन। माथाय 7 बालाब 21 सिरि आंखौ अफुर्ब होनग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबनाय नङा, आन्थाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासो। नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ गावनोबो देहेन खालामदो, नोंथाङाबो बिजिरना नायदो। गोथार बाइबेला बुंदों माने इसोरा बुंदों होननानै जोङो साननांगोन दे। गोथार बाइबेला इसोरनि हांजों सुजानाय, गोथार बाइबेलनि बाथ्राया इसोरा बुंदों होननानै जोङो साननांगोन। ख्रिस्ट' फोथायारिफोर ख्रिस्टियान मुंल' लानानै इसोरनि इच्छा बायदि जिउ खुङाब्ला एबा ओरैनो साद्रांद्रांल' गिर्जा जिरायबाय थायोब्ला सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा। इसोरनि इच्छा बायदि जिउ खुङाब्ला नोरोगावसो थांनांगोन आरो नोरोगा जाहैबाय बे नोरोगनि एम्फौआबो मालाब्लाबो थैया आरो बिनि अरगेंआबो मालाब्लाबो गोमोरा। मार्कुस 9 बालाब 48 सिरि मानोना नोरकोआव बिसोरनि एम्फौआबो थैया आर अरगेंआबो गोमोरा। नंगौ गिर्जाखौबो जिरायनो नांगोन, ख्रिस्टियान मुंबो लानांगोन, नाथाय साद्रांद्रां नङा। इसोरनि बोसोनफोरखौ, इसोरनि इच्छाफोरखौ, इसोरनि हास्थायनाय बायदि, इसोरनि इच्छा बायदि जिउ खुंनांगोन, अब्लासो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन। बिनिखायनो साबधान जादो। नोंथांनि साननायाव, नोंथांनि नोजोराव, नोंथांनि बुंनायाव, नोंथांनि जिउ खुंनायाव जेब्लायबो इसोरनि इच्छा बायदि जिउ खुंदो, इसोरनि इच्छा बायदि सानदो, इसोरनि इच्छा बायदि बाथ्रा बुंदो, इसोरनि इच्छा बायदि जिउ खुंदो, इसोरनि इच्छा बायदि जेब्लायबो, इसोरनि इच्छा बायदि बेबहाराव जेब्लायबो जिउ खुंदो। सेथियाव जोङो बेखौ सोलोंनो हाबाय मानसिनि मोदोमा फिरटिबिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो बे आत्मा होननाया थैनाय गैया। बे आत्मा होननाया इसोरानो होदोंमोन आरो इसोरानो लांफिनगोन। हानि मोदोमा हाद्रिजों गोरोबगोन नाथाय आत्माया थैनाय नङा, आत्माखौ जिउखौ इसोरा लांफिनगोन। आरो जोङो नैथियाव बेखौ सोलोंनो हाबाय मानसिया खनसे थैनो गोनां दंथारो आरो थैनायनि उनाव बिसार दङ। हानि सोलेरा, हानि मोदोमा हाद्रिजों गोरोबगोन नाथाय बे आत्मा होननाया थैनाय गैया। बे आत्मा जिउआ बियो बिसाराव गसंथारनांगोन। बे आत्मा जिउखौ इसोरा बिसार खालामगोन। संसाराव बोरैहाय जिउ खुंदोंमोन बेनि हिसाब होनो गोनां दङ बिसारनि समाव। थामथियाव जोङो बेखौ सोलोंनो हाबाय जायफोरा इसोरनि इच्छा बायदि जिउ खुङाखै बिसोर बायदि सुबुङा नोरोगाव थांनो गोनां जागोन आरो बे नोरोग जायगाया जाहैबाय बिनि एम्फौआ मालाब्लाबो थैया आरो बिनि अरगेंआ मालाब्लाबो गोमोरा। आरो जोङो ब्रैथियाव बेखौ सोलोंबाय जायफोरा इसोरनि इच्छा बायदि जिउ खुंगोन, जायफोरा इसोरनि इच्छा बायदि सानगोन, जायफोरा इसोरनि इच्छा बायदि नोजोराव लाखिगोन, जायफोरा इसोरनि इच्छा बायदि बुंगोन, जायफोरा इसोरनि इच्छा बायदि जिउ खुंगोन, बेफोरबायदि सुबुङाल' सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन।
दे होमब्ला बयबो इसोरनि इच्छा बायदि जेब्लायबो जिउ खुंदो। दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोननाय जासिगोन। हामबायसै। इसोरनि मोजां दैदेननाया नोंथांमोनजों बयजोंबो लोगोसे थाथोंसै।